हादरजों लोगोसे रायजो नाङैनो जिहेथु आसामनि सासे मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि बे हरखाब रुंसारि जानायाव जों गोबां सुबुंफोरानो दाहा फोरमायनाय हाबाफारि लादों। दिनै एबसुआबो बिथांनि मुङाव दान्दिसे दाहा फोरमायनाय हाबाफारि लादों। मा बुंगोन बे समाव? दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बे बड'फा चिलड्रेन पार्कआव दान्दिसे समनि थाखाय जोंबो दिनै जोंनि मानगोनां रुंसारि माने जुबिन गार्ग, जाय बिथाङा माने जोंनि आसामल' नङा, प्रिथिबियावनो दिनै बिथाङा मुंदांखा सासे मेथाइ सुजुगिरि, खनगिरि, सिनेमा फावखुंग्रि, लोगोसे बिथाङा प्रडिउसार, डाइरेक्टर, बेबायदि गोबां बिथाङा थुनफावथायजोंबो सोमोन्दो थाबायमोन। आरो बिथांनि बेबायदि सोरजिथायफ्रा दिनैनि जे बयनिबो गोसोआव दिनै बिथाङा जोबोद दुखु गालांबाय, मानोना बिथाङा अबथिरायै 52 बोसोर बैसोल'मोन। आरो बिथांनि बेबादि जे बयखौबो रंजाहोनो हानाय, खुसि खालामनो हानाय, लोगोसे बयनिबो गोसोखौ बोगथाबनो हानाय ओंथि गोनां बयनिबो रावजों 40था रावजों बिथाङा बेबादि माने मेथाइ खननाय, सुजुनाय बायदि बिथिङाव बिथाङा जोबोद माने बयखौबो अनसायोमोन। आरो बेबायदि मोनसे बिथांनि बे मेथाइनि जे मोनसे लिगेसि, मेथाइनि मोनसे दाराखान्थिखौ बिथाङा गोगोमै जिबादि गायसनदों, बेयाव दिनैनि समाव जोङो दा सानफिननांगौबा जोङो बिथांनि मेथाइखौ जोंनि थाखाय बियो मोनसे साननो हायै मोनसे माने सम, जायाव बिथाङा बेसेबांबा बुरजा मेथाइ आरो लोगोसे सिनेमाबो बानायलांबाय। दा बेबायदिनो दिनैनि दिनाव बिथांनि बे गोमालांनायाव आसाम नाङै जिबादि मोनसे दुखु फोरमायनाय आरो जिबादि सुबुंनि बाहाय गाबस्रावनाय, मानोना बिथाङा बयबो गासैबो फोलेरनि जोंनि जिखिनि मुगानि जेनेरेसननि लाइमोनफोरजों लोगोसे जाय बिथाङा बयनिबो जेनेरेसनखौहाय मोनदांनानै बयनिबो थाखाय मोजांखौ हास्थायनानै बयनिबो मोजां मोनजानाय मेथाइ सुजुनाय, बिहुनिफ्राय जागायनानै बैसागु, मडार्न, फक बायदिसिना बिथाङा दिनैनि जुगाव खाब जानानै मिउजिकनि सृष्टियाव आरो बायदिसिना मेथाइ लिरनायनि सृष्टिखौ बिथाङा दिनै बेबादि मोनसे जोंनि गेजेराव गालांबाय। दा बिनिखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा बर' रावजों लोगोसे 40था रावनि जिहेथु बेवहाय गोबां बिथाङा बेबायदि कन्ट्रिबिउसन गालांबाय। आरो बिथांनि बे क्रियेसन्सफ्रा, बिथांनि बे सोरजिफ्रा दिनै बेयो आलादा मोनसे ओंथि दङ, आलादा मोनसे सुर दङ, आलादा मोनसे मोजां मोनज्लानाय, मोजां मोनजानाय बिथाङा मोनसे गुन दङ, जायखौ लानानै दिनै बयबो बिथांनि देहा गोथै सहआवबो दिनै बिबार बावनो थाखाय लाख लाख गुवाहाटियाव जमा जादों। आरो बियो समनि मोनसे फाखनाव बिथांनि अबिथिरानि जिउ गोमानायखौ लानानै बयहाबो दुखु थाबाय। दा जोंबो बे दुखुखौ फोरमायदों। लोगोसे दिनै बेवहाय जोङो 52था बावहाय माने आला केन्डेल्स लाइट सावनानै बिथांनि जाहाथे 52 बोसोर बिथाङा जोंनि गेजेराव थाबाय आरो बिथाङा दिनै नागारलांबाय, बिथांनि जाहाथे जिउआ सोरगोआव अबंजों आलो गोजोनै जायगा मोनो, बेबायदि जोङो दिनैहाय आर'ज गाबदों। आरो बे क'क्राझार हालामनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि अराय सोरगोआरि जिउनि थाखाय जों आर'ज गाबगोन। आरो बिथांनि कन्ट्रिबिउसननि थाखाय जोङो बर' माहारिनि जानानै बिथांखौ जोबोद जोबोद सुख' हायै जोङो दिनै साबायखर बावहरो। आरो बिथाङा जाहाथे अराय बेबादि हारिनि हारिमु बायदि बिथिङाव दिनैहाय दावगानायखौ जाहाथे बिथाङा बयनोबो बोर हरगोन होननानै जों मिजिंथिदों। दा बेखिनि बाथ्राखौ लाखिनानै नोंथांमोननि गेजेरजों जोङो बिथांनि जिउआ आरोबाव सोरगोआव आलो जायगा मोनगोन होननानै जों मिजिंथिनानै बेयावनो फोरमायहरबाय। बर' मेथाइनि गेजेराव बिथाङा गोबां मेथाइ रोजाबलांदों। बिथांनि बिहोमाखौ बर' हारिमुनि बाख्रियाव माबायदि होननानै सानो नोंथाङा? जोङो बिथाङा जोबोद सासे गोसो गुदुं माने बेबादि सुबुंमोन। हारिखौ बिथाङा रावखौबो जेबो उन्दै गेदेर साननाय गैया। आरो बिनि गेजेरावनो बिथाङा जायखिजाया बर' रावनि दिनैहाय बर' रावजों बिथाङा मडार्न ट्रेन्डआव आरो बेबादिनो एसे फक नांदेरनाय बिथाङा गोबां मेथाइ खनलांनायाव जोंहाबो जोबोद गोजोननाय दं, मानोना बेफोरबायदि सोरजिया बिथांनि जेबादि मोनसे मैखोम टेलेन्ट, जाय टेलेन्टखौ लानानै बिथाङा बर'नि सुराव, बर'नि मेथाइ रोजाबनायाव आरो मेथाइ सुजुनायाव दिनै बिथाङाबो जे जोंनि थाखाय मोनसे जारिमिन सोरजिलांबाय, बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अराय बिथांनि सोरजिखौ जोङो दिनैहाय मान होलांनांगोन। आरो बर' माहारिया हारिमुनि सृष्टियाव बिथाङाबो जे जोंनि बर' हारिखौबो अनसायदों, बेयो मोनसे नेरसोन गालांबाय। आरो दिनै गथाय प्रिथिबियाव बिथांनि मुङै बेबादि मोनसे मान मोनबाय। आसामा बिथाङा दिनै सासे अनसायजानाय बेबादि सासे जोहोलाव मेथाइ खनगिरि हिसाबै दिनै जोङो मिथिसारबाय। आरो बिथाङा जिहेथु जोंनि गेजेराव गैला, जोङो बिथांखौ अराय मान होलांगोन।